그냥 한 치랑 그 그건 하나가 많이 저 수건 나도 이렇게 손 나도 되냐 너 오케이 살아 누구냐 누구야 anh này mình là nữ nữ hello nếu ya kau bawa bustu kau ni 너랑이 좋아하는 거라냐 nengah हेल' लोगोफोर नायदिंनायनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय हासबेन्डआ आंनो दिवालीनि गिफ्ट होनो गोनांमोन आरो होगोना होआ आं दिनै बिना नायनो नागिरदों आरो हासबेन्डनाव मा होनो बियो दिनै माने बुधबार बाजारखा आरो सालबारि बुधबार बाजार बेयाव थांनो लिंनाय नायनोसै आं बिखौ माने गिफ्टखौ बिना नायनोसै दिनै होगोना होआ नायलांबाय थादो बियो मा होनो आंखौ गिफ्ट बिबाथाय ओमफ्राय होननाय गोसोखांनाय मा गोसोखां गोसोखां दिनै मा बार दिनै मंगलबार बाजार लांगोन ना लाङाखै mana बाजार लांनो गिबा बोरै दिवालीनिया गिबा गैला थांबाय दिवालीया फुजा थांबायथ' हाव जायो नामा दिवाली थांबाबो आं गिफ्टखौ मोननांगोन ना निजेया बावना थाबाय नालाय आं मा मिथिगौ बावना थाबाय नालाय आंबो मिथिया आं दिनै मोननांगोन आरो गिफ्टखौ आं नोंखौ लांनो नागिरखादोंमोन ना सिगाङावनो हाव जायाथ' दा दिनै मोनखानांगोन ना आं गिफ्टखौ आं सिगाङावनो होनखाबायानो दाख्लैबावैनो होनखाबायानो शनिबार नोंसो होआसै इनि सालाखौ मिथिगौ नोङो नों होआसै इनि सालाखौ मिथिगौ नोङो गाबोन थांथ'ला दे होननानै साननै बाजार ना माया गारहरबायो आं मिथिला दिनै मोननांगोन ना गैया दख'ना मोननांगोन ना दिनै बाजाराव थांखागोन आं मिथिया साननै बाजार आं होनखाबाय दिन थांगोन ना मा दाख्लैनो होनखाबाय बाजाराव थांगोन दिन थांखागोन आं मिथिया दख'ना बायगोन होगोन आं फैसा गैयिफ्राव साजाया मा मिथिगौ नोङो गाबनांगौ ओइ बालायाव उन्दुना गाबोयो ना दानो सारफ्राव ओंखारबालाय नोंखौ दानो बालायाव फबना दोनगोन आं बालायाव फबना दोनगोन ओंखाम जाहैनोसै ओंखाम जानानै माबा ओंखारना थांनोसै बाजाराव थांबाथारगौमोन थाङाबा गैया नै किल'नि बिल लानानै स्राव स्रिनि 10 थाखा 20 थाखा होनखादो आंनो नि थाइसे थाइनै लां दख'ना बायदि होनो नामा सुला खुन्थिजों ओंखाम जाखांनानै थांखागोन आं मिथिया दुगैनोसै दे दुगैनोसै खर'आनो मानखाबाय नुदों खर'आनो मानखाबाय आं दुगैनोसै दा गेजेरा होआना नोङानो Alagi gimana ya? Segera ya. Segera ya. Segera ya. Rồi đi lòng bài bóng mình Má? Đừng rồi. Tao cầm này rồi. 그냥 한 치랑 그건 하나고만이 그건 하나고만이
Salah. Sebenarnya sana itu yang saya. Pecah. Nungko. Nungkena. Itu sebentar deh sana video yang ni salah. Mana dah? Mau bila masa kaya, dah isi banyak. iPhone ni. Itu sebentar deh sana tu ni no. Saya salah juga insya. Dugi ada. Ah, sana. Sila salah kuta na unjinap. Situ sandung na. Sandung na. Yo, ang nào cái gì ang nó cả cái đó bây giờ thấy Enggak, na sepi juga na le. Nele. Situ sebentar. Taya. Ya. nơi Gua ada nengang sih. Muncul kalam tar kan nengke. Nengang nengke kipuan deh na. Kipuan deh na nengang nih. Muncul kalam naskar kan nengke. nâng cái dance Dance. Đây thằng mà như xây là gặp phật. Để xem đâu có ná cái năng nữa. Cái xe này đâu có ná hơn. Thay à bự. Đây là thằng đó. Mang đây nè, mày xin lại, phụ bản mà. không đi đặt trong mặt trần kia cái này Tham đừng có sao con ngó khỏi. Mas Rizrik Mayo ơi, Mas Rizrik Mayo, ang tuh ire lang Mayo ni jalan teh. 팔리그만 한 거면 나는 지금 무당 팔리그만 먹어. 마 팔리는 거면 블라우스 난 거면 luti bay, uran luti bay. 아르 숨그라 난 거면 수이따르 난 거면 재킷 난 거면 블라우스 난 거면 래. Càng này là bài này là cấp phơi. Abat bisa sana bos labai kan. Saumin jalan nak bawa saumin tu jalan ya. Saudi beta, Saudi beta, kalau important beta mau. Ang ni lah, ni saya. Petla saya Saumin sama petla. Có pet mini rất là rẻ giấy thế này mà này. Hôm ba bữa nướng ra này không sao của mình đó. Ghé đi đến ghé. Ada. Dia kan tahu pindah dia, ang bữa mà bà kan jalan sih. Mama baik ke pindah? Mama baik ke? Ni dah. Di benang pun kese naur gas ni. Di benang kese naur gas ni. Nih hot pala baik. Ang beri kenal saya balasan bayi yang hasil. Dah 5 bulan ni. 2 bulan ni ho. Saya bang kan ang nama. Nunggu di baru pindah nare. Oh. Anak sekuria gitu kan ni. Ngatik nak na. Đây cô hạ mờ cái đường ra đường hàm đường ôi dồi cái Trong phần eo cái gì vậy?
già này á. Không có mua mới làm được tiền xem á. Hãy nốt thằng Lăng. Đồ gì nè? Đồ ra gần. Dari này mama là khuya lì. Đi khai mà nó hè khai là nó bớt khai là. Sir nih, neng ini mesti neng silakan kan naik gang nih mana nih? Aw. Neng hello nih ya kau bawa bustu, kau nih. Neng ang ni, kau neng neng ya. Neng ah. Neng ang kini di kang nevan neng man sih neng ah. Neng ah neng kini di kang nevan man sih neng. Ah lihat di deh. Ini nih mah. Nó hơi khai mà sao vậy? Lama nang kemen koros seriusin dan nih. Bisa gitu dah. मानसिफोरा सानै बारायबोबाय सानै जों सानै होननानै जों सानै फैबाय नै Siapa mama baik ba? Azal thằng này cơ bau nữa. Này लोगोफोर फैबाय बाजारनिफ्राय ओमफ्राय नै मोनमारबाय आङो दिनै दख'नाखौ Nggak ragas juga yang kau coba sih. Thank you. Bakal nih sih ke bau. आङो अख्राय बिना लायाखै दे हासबेन्डआ आंनो होनो गोनांखामोन ओंखायसो आं बिदो ओमफ्राय लोगोफोर ओइ बै आङो दख'नाखौ दिनै खिन्थिथ'ला सोरबा नायनो लुगैबाथाय कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आं गाबोनफोर खिन्थिगोन आरो माने आं दिनै बिराद मेंबाय नै एफा गिलिर गिलिर बुस्थुखौ थिखांनानै थिखांना होखायाखै आंनो आं हारसिं थिखां नै हां थिफुं थिफुं मोनलायलांबाय आङो फिसाजो सानैखौबो लायना फैबायनो ओमफ्राय लोगोफोर दख'नाखौ आं दिनै खिन्थिथ'ला नायनो लुगैदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जायखिजाया गांनै लाबोबाय आं दख'नाखौ गांसे दाम खमनि ओमफ्राय गांसेयाबो बारा दाम गोसानि नङा आरो एसे खमनिखौनो लाबोबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर दख'ना बायदो होननानै मिथिनानै न'आव दख'ना नायनो होननानै फैनो मोननाय नङा आरो ना आं खिन्थाखाया थांद्रायलांबायबो आरो थाबायफिननांसिगोन गोजान लामा बाय बाय किना बाय बाय थांदो थांबाय बिसोरो जोंबो दा न'खैजा थांसै माने फिसाजो सासेखौ दोननो थांबाय आरो हासबेन्डआ ओमफ्राय जोंबो दा न'आव थांसै आं मेंबाय दिनै ओंखायनो दख'नाखौ खिन्थिथ'ला फिसाजोनिबो गस्ला गांनैसो दं बेखौबो खिन्थिला ना सना खिन्थियाना मालाबा खोन्थागोन आं आरो दख'नाखौ दा इ साननैसोआव गानथ'वा नालाय खिन्थिथ'वाबो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै दिनैनि ब्लगखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होमबा लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय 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 हमनाया बारै ओरै ओरै लारै ओमफ्राय मायाव थुनांगोनलै थुवा जेरावबो थुवा आंखौ हर आंखौ नुदोंना नुवाखै आं नुवाखै मबाइलाव थुनांदों मबाइलाव ओंखामथ' नुदों नुदों